उफाय गैला आरोना लोगोफोर जोङो दा नर्थ सिक्किमखौ नागारनानै थांफिनसै। Oh my god, oh my god. Hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin vlog. I hope guys all are doing well. So लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। So लोगोफोर दायो जोङो लाचुंनिफ्राय यमथां भेलियाव थांनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम। So लोगोफोर जोङो बेगफोरखौ रेडि खालामना लाखाबाय आरोना। डाइरेक्ट लाचुंनिफ्राय यमथां भेलियाव थांनानै यमथां भेलिनिफ्राय डाइरेक्ट गेंटक थांसिगोन आरोना लोगोफोर जोङो। हटेलनिफ्राय बाहेरनि भिउखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों र'। नायबाय था। बरिया आरोना लोगोफोर। बरिया लोगोफोर नै हटेलनिफ्राय भिउआ। गोजौआव बरफ दङ दहाय ओमफ्राय खोबजोब्बाय जोमैजों। आयै बरफआ नै। अ माय गड आरो गोजौआवबो ओरैजा रेडि जाजोब्बाय नै जोंना लोगोफ्रा। गारिया नैबे गंसे बे गंसे थांसै जोङो यमथां भेलियाव बेनिफ्राय। बिराद मोजां भिउआव लाखिफैबाय आरोना लोगोफोर गारिखौ नै जोंना। बरिया नै बरफआ। माय गड बेबायदि भिउआव साहा लोंनाय मजाया आलादा आरोना लोगोफोर नै। बरिया भिउलै बेफोरसो दा। पहाड़ों के बीच ना ऐशो आराम की चीजें तो नहीं मिलती, मगर आराम और चैन जरूर मिल जाता है। जो यमथां ब्रेकफास्ट खालामसै बेयाव। नायनांगोनलै। ब्रेड ब्रेड काटिं जायखिजाया लस खालामबाय बेखौ। आमाय माबायदि अबस्थाया? अबस्थाया मोजाङै दंना दिनै? बेयो अनेक बिसो साबसिन आं बेखौ साबसिन मोनदों। फिल्टार जायगा बियो खिन्थु ने देन्जार। बिमानो लांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोङो। नै आंखौ लानोसै गोथांखौ। बेसेबांबा हरगोन होनदों? तीनो। मम्मी के लिए लेगा था इसलिए। बेसेबां होनदों? 300नो लानोसै ना? लोगोफोर दायो जोङो यमथां भेलियाव फैबाय आरोना। गारिखौ जों ओइयाव पार्क खालामबोबाय। ओमफ्राय ओरैजा नै बेरायफैबाय थाबायनानै।
Yumthang Valley लोगोफोर बेनो वाव वाव ओइ बर' खोमालै ओइफोरो ओरैबो ओरैबो ना दा बुंसै आरो ना लोगोफोरनि माय गड Yumthang Valley-आवहाय फैनानै नोंथाङा बोरै मोनखो? आङो ओरैबायदि मोजां मोनबायना गोसोखौ थांनो बाबाय आरोना ओमफ्राय दिनै जों लास्ट डे आरोना नर्थ सिक्किमाव एसे इमोसनेल जाबाय आङो फट' लागासिनो आरोना नै जोंना लोगोफ्रा ओमफ्राय ओरै भिउखौ नाहरदो लोगोफोर नै मजा अ माय गड बबे जायगायाव दंफैयोलै जोंलाय बबे जायगायाव दंफैयो दिनैलाय लोगोफोर ओइ माने Yumthang Valley! Where's some place? I'm so happy. देखो देखो गाइस इधर क्या कर रहा है वो लोग मेरा दोस्त है फोटो खींच रहा है वाव उफाय गैला आरोना लोगोफोर जोङो दा नर्थ सिक्किमखौ नागारनानै थांफिनसै हनै नै बैयाव ब्रमोना लेंहरगासिनो जोंखौ थांसै आरोना एसे लेट जाबावबायसो नङाबा याक दंमोन बेयाव याकआव गाखोना फट'क लानो सानदोंमोन जोङो गैया हास्लाबासै आरोना लोगोफोर स' लोगोफोर दायो जोङो Yumthang Valley-निफ्राय गेंटकआव थांसै आरोना डाइरेक्ट ओमफ्राय नर्थ सिक्किमखौ दिनै नागारलांसै जोङो नागारलांनो गोसो गैयामोन अब्लाबो उफाय गैला आरोना लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै आं मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम बाय बाय जय बर' हारिनि